তিনি চিনি মাস গেদারিং পাইথাকনি চিনি आवैमुं पान्डा चिनि ओ टाकरजो लामप्रा हाटिवो जों कायसा मास गेदरिं खायलेका ओ मास गेदरिं ओ दिनि चिनि थानसाना हामजगै चिनि बोबाग्रानि पाइथाक जमाना हामजगै चिनि दफानि सेनक्राग्र दिनि चिनि केन्द्र सरा बिसिओ जों आगे बब्रक इंद्र कलनि नेतृत्वे जों ओर मानखा टेस्ट वोटर 8 फैमिलीज जों कायसा मानखा चिनि किलाबारमा बिसि चिनि 12 टाकरजोनि बिसिंगो जोंगोरा फैमिली मानखा 26 फैमिली ताई 72 वोटर्स जोंगोरा टोटल मानखा तिनी 34 फैमिली 95 वोटर्स जों बरनो खाबै खुबै लामसगो चिनि अ थानसेनि चिनि अ बोबाग्रानि पाइ थाकसबाव बरक जों बेबासा अर जों बादिनि फाइ मानजाक पेमेन्ट बगै ताई बरक अबनो तिनी साव जों ताई तंलिया चिनि आगिनि पार्टिनि गजामो ताबो तिप्रामो थाव फायै बरक जों बेसा सामुं खायसिनाय बोबाग्रानि अ पाइ थाकसबाव बरक हायनो जिनि जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन जिन जे ग्रेटर त्रिपुरा लैंडनि जिन जे परमानेंट सल्यूशन जे कन्स्टिट्यूशनल सल्यूशन नि अ सबाव बरक सामिलुं फायगेनि बदं सब आमो जों बरनो खाबै खुबै लामबक सब हामबाय बा पार्टिनि फायगे बरक बासा दं आईपीएफ तिनि ताई कसाम दं सीपीएम नि बरक आमो केनो फायलेका जों बरनो पार्टी तो मेटारिया जों बरनो मोस्ट वेलकम खायो जा पार्टी पन खायो